10 बोसोरनि थाखाय जेब्लासिम बे 10 बोसोराव जोंनि बिटिआरनि सिङावहाय साख्रि ओंखारनाय जागोन बा साख्रिनि नटिफिकेशन होनाय जागोन बेवहाय जोङो जेनेरेलि 3% खरै मुंख्लंफोरनि नखरफोरनि थाखाय जोङो मैया इसिआव एक्जिकिउटिभ काउन्सिलाव पास खालामनाय जादों। नाथायबा बे मुंख्लं नखरनि फोरनि मुङाव 3% होनाय जादोंब्लाबो मोनसे खोन्थाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गभर्नमेन्टनि जानानै रोखा फोरमायथिनो नागिरदों दे जोंनि एक्स एनडिबि फोरनि मुंख्लं आबसुनि मुंख्लं आरो बिएलटि फोरनि मुंख्लंनि लिस्टआव जायफोरनि मुङा थागोन बिथांमोननि मुंख्लंनि नखरनि सोद्रोमाफोरखौसो जोङो 3%आवहाय सोसननाय जागोन। मैया 28/6/25 खालार खालि जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंनि गेजेरजों मानगिरि शिब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बड'फा इउएन ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा नखर बे नखरनि मुङाव पेन्सन जोङो मोनसे पास खालामनानै मोनसे बिल पास खालामनानै पेन्सननि मुङाव मास मोनसेयाव बा दान मोनफ्रोमबो जोङो 1 लाख खरै बिटिआर सरकारनिफ्राय होलांनाय जाथों होननानै मोनसे डिसिसन लानाय जायो। आरो बेजों लोगोसे बिएलटिनि गायसनगिरि आफादगिरि मुंख्लं बिरसिलागां बिथांनि मांखरसालि आरो बिथांनि मुसुखाखौ फोसाबनायनि मुङाव दान मोनफ्रोमबो 20,000 खरै अनसुंथाइ होनाय जाथों होननानै मैयानि इसि मिटिंनि गेजेरजों जोङो थिरांथा लानाय जादों। आरो जोंनि सरकारा 10 बोसोरनि थाखाय जेब्लासिम बे 10 बोसोराव जोंनि बिटिआरनि सिङावहाय साख्रि ओंखारनाय जागोन बा साख्रिनि नटिफिकेशन होनाय जागोन बेवहाय जोङो जेनेरेलि 3% खरै मुंख्लंफोरनि नखरफोरनि थाखाय जोङो मैया इसिआव एक्जिकिउटिभ काउन्सिलाव पास खालामनाय जादों। नाथायबा बे मुंख्लं नखरनि फोरनि मुङाव 3% होनाय जादोंब्लाबो मोनसे खोन्थाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गभर्नमेन्टनि जानानै रोखा फोरमायथिनो नागिरदों दे जोंनि एक्स एनडिबि फोरनि मुंख्लं आबसुनि मुंख्लं आरो बिएलटि फोरनि मुंख्लंनि लिस्टआव जायफोरनि मुङा थागोन बिथांमोननि मुंख्लंनि नखरनि सोद्रोमाफोरखौसो जोङो 3%आवहाय सोसननाय जागोन। गुबुन फारसे कलागुरु बिष्णु प्रसाद राभा आरो जोंनि सला अस्ताद जायखौ जोङो सन्तोष कुमार बसुमतारी होननानै मिथियो बिथांनि जा फिल्ड जात्रागाव माने जात्रागाव खालामनाय बै जात्रा गाना बिथाङा खोब बेवहाय मुंदांखा बर' समाजावहाय बिथांमोन सानैनि मुङाव सला अस्ताद आरो बिष्णु राभानि मुङाव जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि सरकारा नर्थ इस्ट रिजन एवार्ड होनायनि थाखाय मैयानि इसि मिटिंनि गेजेरजों थिरांथा लानाय जादों। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन।
बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।